82.8 लेटार गांथामाव मोनदों आं 82.2 मोनथाम साबजेक्टआव आङो लेटार मोनदों आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कुबिरालि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि दखरा मावखुलियावहाय दिनै बे कुबिरालि दखरा मावखुलियावहाय गोबां रंजानाय आरो गोग्गानायनि बुब्लि मानो होनना बुङोब्ला दिनै फोसावनाय एसेपनि जा 12 थाखोनि फिथाइ बे 12 थाखोनि फिथाइयावहाय बे दखरायावहायनो बिबान लानाय जा 3 फरायसाया दिनै बे जोबथि आनजाद होनानै बिथांमोना मोजां फिथाइ मोननो हादों बे कुबिरालि गोजौसिन फरायसालिनिफ्राय बिथांमोना आनजादखौ होनानै जोबोद मोजां फिथाइखौ मोननो हादों बेनिखायनो बिथांमोननि जा दखरानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना जोबोद गोग्गानाय आरो रंजानाय फोरमायदों दायो जाय फरायसाफोरा बे आनजादखौ मोजाङै लिरनानै उथ्रिनो हादों बे फरायसाफ्रा आंजों लोगोसे दङ आं बिथांमोननिफ्राय फारि फारि मोनथिनो थाखाय नाजागोन नोंथांनि मुङा आंनि मुङा प्रानजित बसुमतारी आनजादावहाय माबोरै उथ्रिनो हादों मा थाखोआव उथ्रिनो हादों 12 क्लास 12 मा डिभिजन मोनदों फार्स्ट पार्सेन्टआ बेसेबां 82.8 लेटार गांथामाव मोनदों आं बबे फरायसालियाव फरायदोंमोन कुबिरालि हायार सेकेन्डारि स्कुलाव दायो 10 थाखोसिमहाय मा बिजोङाव फरायदोंमोन माबा आर्टस दायो आरिमु आयदायाव फरायदों नाथाय मा बिजोङाव फरायदोंमोन माबा इंलिश मिडियाम आनजादखौ इंलिसनियाव होदों नाथाय बिनि सिगाङावहाय बिनि सिगाङाव बर' मिडियामावहाय फरायदोंमोन दायो बेसेबां पार्सेन्ट मोनना उथ्रिसार जानो हाखो दायो 82.8 मोननो हादों मिथिनो हादों कुबिरालि गोजौसिन फरायसालिनि गेजेराव नोंथाङानो बांसिन पार्सेन्ट मोनदों होननानै मोनदों दायो बे आनजादखौ उथ्रिनानै बोरै मोनखो मोजांखौनो मोनदों दायो बिनि उनावहाय मा फरायनो सानदों दायोलाय सानथ'नाय जायाखै लासै लासै साननैसो उनाव बे दिनैनि बे 82 पइन्ट आरो सामथिं जा पार्सेन्ट मोनबाय बेयावहाय नोंथांखौ फरायनायाव सोर थुलुंगा होदोंमोन थुलुंगा माने न'निफोरानो न'नि मानसिफोर आदामोन आरो लोगोफोर गासिबो आरो सार आइ आफामोन गासिबो मोनथिनो हादों नोंथाङा बे दखरा बर' फरायसा खौसे आफादनिबो एसे बिबान लानानै दङ बे बिबान लाना थानायाव नोंथांखौ एसे खस्थ' एबा हेंथा होआखैमोन नामा गैया जेबो हेंथा होआखैमोन माने सापर्टसो खालामोमोन गासिबो आरो जोबोद मोजाङै सापर्ट खालामदोंमोन आरो खबर लायोमोन फरायाखै बेफोरखौ गासिखौबो मोजाङै सामलायलांदोंमोन आरो सारमोनानो साबायखर थाबाय मोजां उथ्रिनायनि थाखाय आरो लोगोसे आंजों दङ आसासेबाव नोंथांनि मुङा मा आंनि मुङा राहुल बर' दायो दिनै फोसावनाय जा रिजाल्ट बेयावहाय मा डिभिजनाव उथ्रिनो हादों आङो सेथि थाखोआव उथ्रिनो हादों आं पार्सेन्टआ बेसेबां मोनदों 82.2 मोनथाम साबजेक्टआव आङो लेटार मोनदों दायो बे आनजादखौ होनायनि बेलायावहाय नोंथाङा मा बिजोङाव लिरदोंमोन आङो इंलिश मिडियामाव लिरदों खिन्थु सिगाङाव आङो बर' मिडियामाव फरायोमोन दायो आङो इंलिश मिडियामाव फरायदों आरो बर' बिजोङाव फरायनानै बे 12 थाखोखौ इंराजियावहाय जे आनजाद लिरबाय बेयाव एसे उसुबिदा जादोंमोन नामा उसुबिदायालाय जादोंमोन खिन्थु फरायबाय थाबा हायो आरो नाजानानै हायो बर' बिजोङाव फरायनानैब्लाबो इंराजियावहाय गोसो जायोब्ला लिरनानै आनजादखौ मोजां खालामनो हायोना नोंथाङा फोथायो नामा फोथायो आं दायो आनजादखौ उथ्रिखांनायनि उनावहाय मा फरायगोन सानदों दा सानथ'नाय जायाखै साननैसोआव साननोसै आरो दा बे दिनैनि बे रिजाल्ट मोनजासिमहाय नोंथांखौ सोर थुलुंगा होदोंमोन न'नि आइ आफा आरो गामिनि लोगोफोर आरो गोबां अफिसनिबो माबा मोनदों आं माहाय थुलुंगा मोनदों आरो मिथिनो हादों नोंथाङाबो बे कुबिरालि दखरा बर' फरायसा खौसे आफादनि सासे बिबानगिरि बे बिबानगिरि जानानै समाजनि बर' समाजनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो बेखौनो जेनेबा फरायबाय थाबा जेबो हायि गैया जेरै आं दा बेयाव थानानैबाबो मोजां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनो हादों बेबायदिनो बेलेग माबायाव थाबाबो मोजां फरायनानै मोजाङै पास खालामनो हायो आरो साबायखर थाबाय मोजां उथ्रिनो थाखाय आरो इयुनखौ गोजोन हास्थायनाय जाबाय आरो आंनो सासे लोगोसे दंबावो बिथाङाबो माने आनजादखौ उथ्रिनो हादों होनना मिथिदों नोंथाङा बे आनजादखौ मा थाखोआव उथ्रिनो हादों आं सेथि थाखोआवनो उथ्रिदों पार्सेन्टआ बेसेबां मोनदों 73.8 कुबिरालि गोजौसिन फरायसालियाव फरायदोंमोन गोदो मा बिजोङाव फरायदोंमोन आं गोदो बर' बिजोङाव कुबिरालि इउ एन एकाडेमि फरायसालियावनो फरायदोंमोन आरो बड'फा इउ एन एकाडेमियाव फरायदोंमोन बिनिफ्राय दायो आनजादखौ इंराजियाव लिरदों बेयाव कुबिरालियावहाय बर' बिजोंनि गैया नामा
दङ बर' बिजोंनि नाथाय जोङो इंलिसखौ प्रेफार खालामबाय आरो इयुननिखौ साननानै इयुननिखौ साननानै औ बेवहाय बर'निफ्राय थोंजोङै इंराजियाव लिरफायनाय एसे उसुबिदा होदोंमोन नामा? उसुबिदायालाय दंमोन थेवबो नाजानायनि गेजेरजों हाबाय आरो दायो आनजाद उथ्रिनायनि उनावहाय गोजौ थाखोआवहाय फरायनो थाखाय मा साननानै दङ? साननायालाय जेबो सानथ'नाय जायाखै नाथाय बे साननैसोनि गेजेराव सानसिगोन आरो दा बे उथ्रिनायनि थाखाय नोंथाङा सोरखौ साबायखर होगोन? आं साबायखर होनो सानो फार्स्टआवनो गावनि बिमा बिफा जाय आंखौ थुलुंगा होदों बिनि उनावहाय फोरोंगिरि जाय जोंखौ फोरोंनो गिबि सेथि थाखोनिफ्रायनो फोरोंबोबाय थानानै उनावहाय आरो बिसोरनिफ्राय आङो थुलुंगा मोनदोंमोन उनावहाय आरो गोजौ बिजोङाव थांनायनि उनावबो बिनि उनाव बिसोरो फोरोंगिरिफ्राबो जोंखौ गोबां थुलुंगा होदों बिसोरनिफ्राय थुलुंगा मोनदों आरो जोंहा बे कबिरालि एबसु अफिसनिफ्रायबो गोबां थुलुंगा मोनदों आरो गामिनि गासैबो थुलुंगा होयोमोन बिसोरनिफ्राय मोनदों आरो सावरायनो थाखाय साबायखर थाबाय आरो नोंथांमोना मोनथिनो हाबाय दा जोंनि बे कबिरालि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जाय बिथांमोना बिबानगिरि बिथांमोना आनजाद होनानै मोजाङै उथ्रिनो हादों दायो आंजों लोगोसे दङ बे कबिरालि दख'रा बर' फरायसा खौसे आफादनिनो आफादगिरि बिथांमोना मावथि बिथांमोननि थाखाय जोबोद गोग्गानाय आरो रंजानायनि बुब्लि बेनिखायनो आं बिथांनियाव सोंनो नागिरदों नोंथाङा दिनै गावनि मावथिफोरा आनजाद होनानै उथ्रिदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? गिबियावनो बयखौबो खुलुमनाय जासि हरग्रोबाय दख'रानि जानानै फारसेथिं दिनै जोंहा फंबायमोना अफिसनिनो बिबानगिरि बिबान दङ अफिसावहाय जोङो जाहाथे आउटनि माइन्ड लायै जेबा गुबुननि गाज्रि बारहावा मोनाथों होननानै जों बिसोरखौ अफिसाव बिबान होनानै लाबोबाय थानाय जायो लोगोसे फरायनाय साइडथिंबो एसे नोजोर बोनानै थुलुंगा होबाय थानाय जायो बेबायदियैनो फंबायमोना नैबे कबिरालि HS स्कुलावहाय फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनो हादों गासै बिबानगिरि दङ बे स्कुलनिफ्राय 7 जन सोना लादोंमोन 7 जनाबो मोजाङैनो रिजाल्ट खालामनो हादों बेबायदियैनो नैबे बोसोरनि कबिरालि एरिया नङा कबिरालि हाइ स्कुलावहाय हाई सेकेन्डारि स्कुलावहाय बयनिख्रुइबो बांसिन मार्क लानानै पास खालामनो हादों बिथां फंबायमोना आं एसेखिनिखौनो बुंनानै जोबोद गोजोननायजों बयखौबो साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय आङो बिथाङानोमोन जोंनि कबिरालि दख'रा बर' फरायसा खौसे आफादनि आफादगिरि नोंथांमोना मिथिबाय बे कबिरालि हालामनि थाखायबो जोबोद गोग्गानायनि बाथ्रा इयुनावबो बिथांमोना थांखि लादों जाहाथे फैबाय थानाय समफोरावबो बेबायदिनो एसे उथिबोनाय जा फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ मदद खालामनानै बिदिनो फरायनाय एबा सोलोंथाइ लानायावहाय मदद होगोन बेखौ गोबां बिगोमाफोरानो भरसा खालामदों आरो मिजिंथिदों जाहाथे ओनसोलनि गासैबो फरायसा फरायसुलिफोरखौ नायनायनि बिबाना बे दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनियावनो थायो बिदिनो जाहाथे बिथांमोना इयुनावबो मोजां खामानि मावलांगोन बेखौ साफ्रोमबो जोंनि सांग्रां सुबुंफोरा हास्थायदों कबिरालिनिफ्राय आं उपेन दैमारि बड' लाइभ 24